खुलुमबाय आं हेलिना दैमारी खुलुमबाय आं रंजाली ब्रह्म गिबियावनो बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय जानो गोनां बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 16थि बोसोरसालिया जथुमाखौ सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खामारदैसा लोखि बाजार हालामाव 23, 24 आरो 25 जानुवारि 2021 इं खालाराव सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' आरो जर'खा आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर'आ नुजाथिफैगोन। बै हाबाफारियाव नोंथांमोन गासैखौबो बाहागो लानानै जथुमाखौ जाफुंसार होनो खावलायहरनाय जाबाय। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लानो फैनायावनो खामारदैसा लोखि बाजार हालामजों नांजाबनानै थानाय भारत भुटान बर्डारनि समायना नुथाय कक्लाबारि एग्रि फार्माव बुहुमनि गोमालांनो नागिरनाय दाउ बेंगल फ्लरिकेन, फथा दैलाम, गान्दा आरो मानास मावजि गेन्द्रि इक'टुरिजम ससाइटिनि दैदेननायाव मानास हाग्रामायाव रिफ्रेश आरो रिक्रिएशन लानो हागोन। बेनिखायनो नोंथांमोनहा 2021 मायथाइनि बे गोदान बोसोरनि जानुवारि दानाव जथुमायाव बाहागो लानाय आरो बेरायग्लांनायनि खाबुखौ दानागार। गोजोन्थों। गोजोन्थों।